निखासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागुजों लोब्बा लानानै खौसेयै रंजानाय आरो बैसागुखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय निखासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खोला बागानपुर गामि जौगा आफादनि मददजों दिनै रंजालि बैसागुजों लोब्बा लानानै खौसेयै रंजानाय आरो बैसागुखौ बरायनाय हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। बे फालिथायनि हाबाफारि बायदि फुंबिलिनि 8 रिंगायाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेन दैमारिया गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। राजेन देउरिया हारिमुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावजेनो प्रणब नार्जारिया लोगोसे बिफां फुलि गायजेनो दिहिरा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि जगदीश रामसियारिया। बे हाबाफारियाव गोबां लाइमोनफोरखौ बर'नि खाम सिफुं बायदि दामजु दामनानै मोसानायखौ नुनो मोनो। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बोसोरफ्रोमबो जिहेतुके जोङो बैसागु रंजानाय फोरबोखौ जों फालिबोबाय थायो। बैनो दिनै जोङो खोला बागानपुराव जोङो खुंनो लादों। बैसागो खुंनायखौ जोङो जाहाथे जोंनि हारिमुवा थांना थानांगौनि थाखाय जोङो नैबे रंजालि बैसागुखौ जोङो खुंबोबाय थायो। जाहाथे जोंनि हारिमुवा थांनानै थायोब्लासो जोंनि बर' हारियाबो नैबे बुहुमाव जोङो थांनानै थागोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर'फोरनि जि दायित्व, बे दायित्वआ जानांगोन जोंहा बोसोरफ्रोमबो जोङो खाम सिफुं सेरजा जथा लानानै जोङो रंजालि बैसागुखौ जोङो फालिनांगोन। आं निखासि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो फोरमायनो सानो जे जोंनि बुहुमाव जेसेबां बर' हारियानो खना खनला थायाथों मानो जोंनि रंजालि बैसागुखौ जोङो फोथांना लाखिनाया जोंनि गुबै खामानि जागोन होननानै आङो सानो। जोङो दिनै हाबाफारिखौ फुंनि 8 रिंगायाव जोङो फुंनि आर'ज हाबाफारि बेखौ जोङो जागायजेननाय जायो। आरो नैथि हाबाफारि दङ जोंहा हारिमुनि जि फिरफिला बिरहोनाय बेखौ जोङो बिरहोनाय जायो। आरो थामथि हाबाफारियाव दङमोन जोंहा जाय जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमनानै बिथांमोना शहीद जालांबाय। बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै जोङो मुंख्लं खाम्फा जोङो बावनाय जादों, बिबार बावनाय जादों बिथांमोनखौ। बेखिनियानो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।